नोंथांनिसिम जोंनि बरायनायखौ आजावनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिगोन आरो बिथांखौ बे हान्जा सुनायनि हाबाफारिनि सिगां बेखेवनायनि सिगां गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आं बयनिसिमबो जोंनि हामलायनाय फालिथाय बेजों लोब्बा लानानै जोंहा सिम्बरगाव जे हायार सेकेन्डारि बे लांगोनायावहाय जोंहा नुजाफैनो हादों क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लोगोसे मावथिफारिया नोंथांमोन क'क्राझार जिल्ला बर' फरायसा आफादनि नेहाथारिजों लोगोसे मावथिफारिया नोंथांमोन गुबुन गुबुन गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि प्रेसिडेन्टजों लोगोसे मावथिफारिया नोंथांमोन आरो प्रेस मिडिया नोंथांमोन आरो रायजो राजा आरो आंनि अनजाथाव फरायसाफोर जे बर' बिजों सान फालिथाय 18 मे बेखौ बयबो मिथिगौ जोंहा फुंनिफ्राय माखासे हाबाफारि जोंहा मावफुंनाय जाहैबाय दा बर' बिजों सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै जे हान्जा सुरनाय हाबाफारि बे हान्जा सुरनाय हाबाफारियाव आंखौ फ्लेग अफ खालामनो थाखाय जे हांख्रायनाय बे हांख्रायनाय हिसाबै दिनैहाय बे हाबाफारिखौ आं मावफुंनो आखायाव लादों जेखिजाया माने जोंहा दिनै जोङो बे फालिथायजों लोब्बा लाखिनानै जों जेखि हाबाफारि लाया मानो जोंहा मेइन माबायानो जाहैबाय जोंनि बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनाय जोंनि बिजोङा बोरैबा साबना हामना जालाङो बेखौ बयबो जाहाथे अनसायो जोंनि मेइन टारगेटआ मेइन उद्देश्यआ बेल' दा ओंखायनो जोङो एसेब्लाबो जोंनि नैबे हान्जा सुरनायजों जोंनि रायजो राजानि गोसोआव जाहाथे जोङो एसेब्लाबो हान्जा सुरनायनि गेजेरजों जोंनि बर' बिजोंखौ अनसायनायखौ जाहाथे एसेबाबो थुलुंगा होनो हायो निस्सय फिथाइ थायगोन दा जोंनि बे न'खरावहाय जाहाथे बे हान्जा सुरनायनि गेजेरजों जोंनि जे मेइन उद्देश्य बर' बिजोंखौ फोथांनाय बे फोथांनाय हाबाफारिया जाफुंनो हागोन होननानै दिनैनि जे जोंजों लोब्बा लानानै बे हान्जा सुरनाय हाबाफारि बे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ आं बेखेवनानै आवगायनाय जाबाय नोंथांनिसिम हाबाफारिखौ जागायना होनायनि थाखाय आं साबायखर जासिगोन आरो गासै बेवहाय नुजानो हानाय आलासिफोर जों अनसायगोन बर' बिजों जों अनसायगोन बर' बिजों जों फरायगोन बर' बिजों जों लाखिगोन बिमा राव जों लाखिगोन बिमा राव जों अनसायगोन बर' बिजों जों अनसायगोन बर' बिजों जों फरायगोन बिमा राव Tangan ng biyong na. Sudah ngomong, Maya.